बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों सलार दानख्रेबना गारबोदों आरो अनेक गारि दानफ्रुदों बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों। स' बेफोर गासिखौबो साननानै आङो गोसोआव गाबखांनानै बर' रायजो राजाफोरनि माखासे जाथायखौ नुनानै निउसाव गोसारबाय थानाय आरो बाय टेलिफन खबर लानानै मोनदांनायाव प्रान्जल तालुकदारनि जाथायनि सायाव जे गावबुराखौ केस होनाय एटेम्प्ट टु मार्डार होनाय बिनि सायाव सावरायनो नागिरदों। स' हेलौ एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायबाय, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' जोबजासिम नाय नोंथांमोना आरो कमेन्ट हर। दैदेनगिरि आरो पलिटिसियानफोरनि खामानिया अनलि डेभेलप खालामनायल' नङा, रायजो राजाफोरनि रैखाथिखौबो साननांगौ जायो। जायखौ जों भट होनानै सापर्ट होनानै देरहा होनानै बे दैदेनगिरिनि सायाव सोनारनानै जोङो बिथांमोनखौ दैदेनगिरि महरै गोसोआव गनायनानै लानानै मोनसे हप आरो एसपिरेशन्स लायो। बैफोरबादि दैदेनगिरिफोरानो जुदि रैखागिरिनिफ्राय सोलायनानै फोजोबस्रांग्रा जाबाय, राक्षसनिफ्राय बाक्षक जाबाय, अब्ला बैफोरबादि दैदेनगिरिखौ जोगारनायानो मोजां। जाय सुक्तिनि थाखाय जोङो इसेबां हांखुर जानानै मोनसे हप्स लानानै जाय सुक्तिखौ खालामबाय आरो बै सुक्तिनि दारैहाय जोङो दिनै एसेबां आसा खालामदोंमोन बेखौ मोना हसिया बिनि सोलायै जोङो हाजासे दुखुसो सैनांबायबा बै सुक्तिखौ भायलेसन खालामनायानो मोजां। आरो जाय राजखान्थियारि आफादजों एलायन्सआव थानानैबो जोङो बिथांमोननिफ्राय जेबो मोननो हाया लासे, मोननायखौथ' गोजानाव दोनदो, मोनालासे बिथांमोननि माखासे इन्टारनेलि सिं पलिसि बानायनानै हाखराव खोख्लैनो नाजानायखौ जुदि जोङो मोनदांबाय थायोबा बै पार्टिखौ नागारनायानो, एलायन्सआव नागारनायानो मोजां। जे दिनै बर' हारिनि थांना थानाय जेनोखि बिथा आरो बिथि बियो खैफोदाव गोलैदों। जेबादि सिमा होखानाय बे फरेस्ट ओनसोलनि सिमा होखानायाव बिथांमोना सिमानि सिङाव बाहेरायाव नङा, नट टु दा आउट अफ लाइन, बे इन दा लाइन आरो रायजो जागासिनो दङ। गोदोनिफ्रायनो जेबो उफुद्रुग बिदि गैया। नाथाय हठात खरि जाय प्रान्जल तालुकदारा रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा उफुद्रुग खालामनायनि थाखाय रायजोफोरजों बुजादों, बे अयथासार सहायथावै आइजो माहारिखौ सनमान होयै, जे समाव बेटि बाचाव बेटि पाढ़ाव मदिजिया होनदों हिन्जावसाफोरखौ लानानै आरो आइजो माहारिखौ लानानै माखासे सनमान होनाय, बे समाव बिथाङा आइजो माहारिखौ अपमान खालामदों, रायजो राजाखौ अपमान खालामदों। थांनाय बावैसो सिगां जोंनि मन्त्रि इउजि ब्रह्म सारा बुंदोंमोन भारतबर्षआवनो फिसा फिसा जाथि जनजातिफ्रा गावबा गावखौ जौगानायखौ बुहुमाव दिन्थिसारलायनो मोनसे जुजिलायनाय होननानै। बे थासारियाव दिनै बर'फोरखौ नासयनाया बिराद गिदिर मोनसे गभर्नमेन्टनि साख्रि मावग्रायानो जायाथों मानो अयनाय जादों। सिनारिया नै मोनाबाय खेबसेनो। दा साननांगौ बाथ्रा जोंनि इयुन जोलैया दिनै गोबां सान्थि सुक्ति बिटिआरनिखौ एग्रिमेन्टखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया, बाख्नायदों, ओरै दफा लिरनाय दं मा दंनाय, नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा बेसेबां लागु जादों आं बेखौ बुंनो साना। खिन्थु नैबे बर्थमान बिटिआर सरकारा खामानिखौ मावद्रायाखै बेखौ बुंनो साना। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टआ लागु जानायनि खेथ्रआवबो सान्थि सुक्ति जानायनि उनावबो दिनै बे बर' फिसाफ्रा मानो इसिबां आलाय सिलाय जादों आरो सासे जेबो दाय गैयै सुबुंखौ मानो लांनानै एटेम्प्ट टु मार्डार केस खोख्लैनायनि गोनांथिया मा, आरो बेबायदि खोख्लैनानै दिनै बर' रायजो राजाफोरनि सायाव माबायदि उदखार खालामगासिनो दं जे गभर्नमेन्ट साख्रि मावग्राफ्रा, आरो बेसेबां सहायथावै खोथा बाथ्रा बुंनो मोनगासिनो दं। दा बेनि सायाव एक्सन लानांगौ आरो दैदेनगिरिफ्रा, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, जों जेब्लाबो थैस' थांस' सुख दुखआव
दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जोङो हांख्रायो। राजनितिकनि खेथ्रआवनो होन, राजखान्थियारि खैफोदनि खेथ्रआवनो होन, हारियारि खैफोदनि खेथ्रआवनो होन, सामाजिक फोसाबनायनि खेथ्रआव होन, जोंहा मोनसे लास्ट हप जाथि धोरोम राव हारिमु थुनलाइ बासियाजासे बर' फरायसा आफादनायाव जों मोनसे हप्स थायो, आसा थायो। दा आंबो रिकुवेस्ट खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादनाव दिपेन बर' सारनाव बिनि थाखाय मोनसे सलुसन नागिरनानै होनांगौ। स' जाबादि बै रायजो राजाफ्रा रेन्जार प्रान्जल तालुकदारजों माबादि खस्थ' होजादों बेखौ नैबे आइजोनि खुगानिफ्राय खोनासंनानै लादों नोंथांमोना आरो जोबनायाव कमेन्ट्स हरदो। जोंनि फैनायनि खारना जाहैबाय दिनै जाय रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो। थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो। सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों, इनायै बे साजा होयो। आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों। बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों। आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों, खहा खालामहैयो। आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो। ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो। जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिना बुङो, बर' जाथिखौ गासिखौबो दानस'जोबगोन, बर' जाथिखौ दोना, बेबायदि सैया, बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो। जोंनि गेजेरावहाय जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों। रायजोफ्रा जों अब्लाबो जेबो खालामाखैमोन। नाथाय बे दाख्लै थांनाय 20 थारिखमोन नामाथाय 19 थारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन, बेखौनो बे सावहैदों। आरो बेजों लोगोसे बियो सिबिङाखौ लखबनानै बे सावफुंदों। आरो बेजों लोगोसे बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों। सलार दानख्रेबना गारबोदों। आरो अनेक गारि दानफ्रुदों। बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों। आरो नै बेफोरबायदि खालामनायखौ बिना पारमिसनै बे न' सावनाय मानायखौ जों रायजोफ्रा बिग्रायखांनानै जों आरथा एफारसिनि रायजोफ्रा दिनै बेनि गारिखौहाय बुख्रुनाय जादों। बेखाय जोङो साजा होनाय जादों। बेखाय बे सासे सानै मानसिया बुवाखै, जोङो गासैबो रायजोआनो जों खौसे जानानैसो जों बेखौ साजा होनाय जादों। दा दिनै बियो जेरैबायदि जों रायजोआ साजा होदों, दिनै बियो जोंनि गामिनि बेबायदि गावबुराखौ दाय गैयै मानसिखौ बे दिनै लाबोदों। लाबोनानै दिनै बिसोरो बेबायदि केस खालामदों। पुलिसा लाखिदों। लाखिनानै रेन्जारखौ लेंहरदों, हमनानै लाखिबाय। लाखिनानै दा बिसोरो ओरै लांबाय। दाथ' बे मानसिया जेबो दाय गैयामोन। बियो ओरैबायदि बियो गावबुरा मानसि हिसाबै बियो हेल्पसो खालामदोंमोन। बे रेन्जारखौहाय अननानै बेबायदिनो खस्थ' मोननायखौ नुनानै बामखांनानै लानानै बेबायदिनो बिनि खर'फ्राव दुखु मोननायफोरखौ खाना होदोंमोन, अनसायदोंमोन। जोंनि पाब्लिकफ्रा बुबावगोन नामा बेखौ साननानै बे बादा होदोंमोन। बादा होनानै बियो अननानै गारियाव दैखांना हरदों। दिनै बेबायदि मानसि मोजांखौसो दिनै बियो आरोबाव बियो दिनै इनायै बे केस होबावबाय। गासिबो रायजो राजायैनो जों जयै फैदों खौसेयै। जोङो रायजोयैनो मावखादों, रायजोयैनो फैदों। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। मोनाबायबो डाइरेक्ट भिडिअ लानायजों मोनानाय जाफैबाय, निमाहा हो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।